एसेले आं नोंथांमोनखौसो धन्यबाद होयो मानोना नोंथांमोना जोंनि समाजाव आं स्पेसियली बर' रावजों जेसेबां जोंनि मेडिया ओंखारदों माखासे इउटिउबार दङ इउटिउबारफ्रा माखासे नेगेटिभब्लाबो माखासेया खिन्थु मेक्सिमामानो माने बर' हारिनि माहारियारि बाद दानायनि थाखाय जेब्लायबो जोंखौ थुलुंगायो आरो जोंबो माहारियारि बादजों जोनोम जानाय मोनसे आफादनिनो साफा सोद्रोमामोन बेनिखायनो जोंनि हारिनि आरो जोंनि हालामनि सिङाव जेसेबां थानाय जोंनि जेंनाफोर बे जेंनाफोरखौ फोजोबनायनि थांखिजोंनो दिनै जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा जोंनि बे सरकारनि सासे मुरब्बि जानानै आरो सरकारनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौबो थुलुंगाबाय थायो। दा रंजाथावना बाथ्राया जादों बोसोरथामनि गेजेराव बोसोरसेया जोंखौ मावनो फ्रि हेन्ड होआखैमोन मानोना कभिड जादोंमोन अब्लाबो जों बोसोरसेखौ दाजाबल' जों बोसोरथाम जाबाय बे बोसोरथामनि गेजेराव जोङो 1 लाखनिख्रुइबो बांसिन न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो जोङो लेन्ड पाट्टाखौ जोङो होबाय। दानिया बयनिख्रुइ रंजाथावना बाथ्राया जादों नैबे जोंनि हल्टुगाव आरो कसुगाव डिभिजनाव जोङो दिनै 10,049टा न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होगोन खिन्थु दुखुनांथावनासिन बाथ्राया जादों हाग्रामा बिथांनि समाव 17 बोसोराव मात्र 15,000ल' फेमिलिनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो लेन्ड पाट्टाखौ होनो हादों अनलि 15,000 जोङो खिन्थु सानसेयावनो 10,000 न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो थांगासिनो दङ गतिके डिफारेन्सआ बहुत दङ गतिके बाखिखौ नोंथांमोना सालिजारि नायबानो जाबाय जों मा मावदों बोसोरथामाव आरो बिथांमोना 17 बोसोराव मा मावदोंमोन निस्सय मोनगोन जों राजनितियाव जोङो गोदान बिथांमोन बायदि जोङो 17 बोसोर एक्सपिरियेन्स थानाय जोङो पार्टिबो नङा खिन्थु रायजोफ्रा जोंखौ जुदि जेब्लाय आशीर्बाद होबाय थायोब्ला बे बोसोरबानि गेजेरावनो जोङो 100% फोजोबनो नाजागोन हायिखौ टार्म्स मिलायिखौ कन्डिसन मिलायिफोरखौ जोङो लासैनो फोजोबलांगोन बेखौ जोंहा मिजिं दङ 100% मावजोबनो हायाबाबो जोङो 90+% जोङो जेब्लायबो मावनो नाजाथारगोन गतिके जायफ्रा मोनाखै थालांदों बिथांमोनाबो गोसो बायनो नाङा खिन्थु नोंथांमोननि मिडियाजों मोनसेल' खावलायगोन जेन जोङो गोदानै हाग्रा सिफायनो नाङा मानोना जोंनियाव 34% टटेल लेन्डनि 34%आ फरेस्ट लेन्डमोन दा बिनिनो 14%आ अकुपाइड जाबाय 20%खौ बासायना लाखिनाया जोंनि दायित्व मानोना दिनैनि दिनाव जोंनि बिटिआर हालामनि दैनि लेयारा 6 फिट गाहायाव दावखोलांगासिनो दङ गतिके बेखौ बोखांफिनोब्ला जोङो हाग्राखौ जिखिनि हाग्रा दङ बेखौ जोङो संरैखा खालामनाया जोंनि दायित्व आं बेखायनो नोंथांनि मिडियानि गेजेरजों आं चेलेन्ज खालामो बिथाङा 17 बोसोराव 15,000 होदों जोंनि हाखौ दिनै मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा सानसेयावनो 10,000 होदों जों अलरेडि 1 लाख प्लास जाबाय दिनै जोंनि सानसेयाव होनाय 10,048 न'स फेमिलि एन्ड बिसोरनि 17 इयार्सनि 15,000 न'स फेमिलि डिफारेन्स नायलाय बेसेबां डिफारेन्स दं गतिके मावनाय आरो बुंनायनि गेजेराव फारागथि दङ बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसेसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आबुङै मिथिबावनो थाखाय
6003 99187 8822 0 18193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।